Green tea loंसै लादो biscuits जादो नै सुफिया pure माइबा बिदे green tea लैबे hello खुलुमबाय लोगोफोर welcome back again my another vlog लोगोफोर जोङो दिनैहाय दंफैयो नैबे बोरमा फार्मावहाय Dimakuchi नैबे Rhino eco resorts बेजों खाथियाव नांजाबखानाय ना थ उनथिंजाय बोरमाफोर दङ नै थ बेनिफ्राय जोङो माने लांनो थाखाय एसे प्लेनिं खालामदों थ बेनि थाखायनो जोङो बेवहाय बेरायफैदों आरोना थ एसे जोङो नायदों आरो बेनिफ्राय जोङो माने लांनायनि थाखाय एसे प्लेनिं खालामदों थ जोङो दा बेखौ नायफैग्रोदों आरोना थ नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो नायलांबाय थानो हागोन मोननै मोनथाम रोखोमनि गोबां जातनि ना थ बेवहाय बोरमाफोर मोननो हायो बेबायदि आरो थ आङो दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो मेन प्रडाक्सन नायनो आरोना बिराद गिदिरखा नै गोगोमखायो वाव आरो नैबेबो बेबो गिदिरथार बरिया नुयोना बोरमाखौ एकदम गन्द बुनायफोर बायदि जाखायो बोरमा नैबे गिदिरा बेसां 25 वाव जायगायावसो बेखौ बायनो हानाय माबा जाया आरो नैबे बिनिनो जोलै नामा नङा बे आलादा पियर मान गिदिर ना पियर बेटेल पियर बेटेल 25,000 बेयाव आदारफोर जादों बे खय बोसोर जाखो बेवहाय साननैसोनि उनाव ब्रिया जासिगोन माफा मानै हाबलाय बोरमा फार्म बेबायदि बानायनांगौ आरोना गेजेर गेजेर लाइट दैलां गोदोर बार थानो थाखाय बेबो सेफ जाखाबाय प्लास्टिक थाखाबाय मोनसे खय फुट बिराद बरिया नै ट्रि हाउसआवहाय जोङो फैबाय आरो बोरमाखौबो नायफैबाय आरोना बोरमाया बिराद गिदिर जा गिदिरखा बोरमाया बिराद बरिया आरोना वाव बिराद गिदिरखाना बिराद मोजां बोरमाया वाव अरायखारखि मोजां नाङो आरो बेखौ नों इन्थ'लांनो हायो नामा बिराद बरियाखा बोरमाया नों थाफादोब्रा नों थादो आत्मानिफ्राय हागोन दस्मानिफ्राय हागोन बास मासे बोरमा फाननायाव निखुर जानो थाखाय बिनि बैसोआ एकदम माने दा आराय बोसोर जादोंना नैबे बेफोरबायदि जायोबा समायना जायगा जोबोद ट्रि हाउसआव फैबाय बेरायबाय एसे बिराद बरिया बोरमाबो नायबाय आरो दा एसे दंफां सायाव गाखोबाय आरो ना ओरैबायदि बरिया सुन्दर फ्रेस समायनाखा बिराद बरिया सिङाव हाबफैबाय ट्रि हाउसआवहाय नै दंफांनि आरोना बेयो वाव कि बरिया दंफां दं नायलाय वान्डारफुल नै बिसनाया सिङावहाय बिसना दं आरो बेवहाय उन्दुनो हायो
ini tree house-आव कम्बल समबल गासिबो मोनजोबखायो नै लाइट दं टेनसन गैया आरोना दंफां सायावनो उन्दुनो हायो फाइनालि लोगोफोर फैयै फैयै नैबे ट्री हाउसआवहाय मोनफैबाय बिराद बरिया नै उनथिंजायहाय आरो बेबायदिनो दंफां सायाव दङ आरोना खोरखि सोरखि दङ नै बिराद बरिया उनथिंजायहाय आरो नै बिसना बेबायदि दङ दंफां दं दंफांनि सायावनो बेबायदि न' आरोना थ' बिसनायाव एसे जनोसै वाव बिउटिफुल प्लेस नाइस उन्दुनोबो हाबाय बेहाय उन्दुनायसै बिराद बरिया नै उन्दुनो हायो आरोना थ' बिसना सिना दंखायो बेरायबाय दिनैहाय आङो दा बिराद गोजौआव मोनफैबाय ओरैबायदि बरियाना नै सिङावहाय बिसना दंखायो बेयाव उन्दुनो हायो आरो दंफांनि सायावनो न' बिराद बरिया ट्री हाउस थ' हर सर थाफैनो हायो इन्जय खालामनो हायो नै उन्दुग्रा जायगाफोर दंजोबखायो एसे गोलांनायनोसै ट्री हाउसआव फैबाय जेथिया ना थ' गोलांनोसै आरो एसे वाव उन्दुबाय दंफां सायाव उन्दुजेनबायलै फार्स्ट टाइम ट्री हाउस आरो बिनिफ्राय ओंखारलांनोसै गोजौआव थाराव सफैबाय ओंखारबोबाय नै बिथिंजाय आरो बेबायदि आरोना थ' नायनो हागोन नै गाहाय वा ओरैबायदि मोजां नुहुरखायो नै गोजौनिफ्राय ओरैबायदि समायनाखा नायनो नै बेयाव आरो बिसना आरोना थ' लोगोफोर जोङो बेवहाय फैनायनि जाहोना जाहैबाय बिखेखके जोङो बोरमा फिसा बेबायदि जोङो नायनो फैनाय जादोंमोन आरो लोगोसे माने एसे प्रडाक्सननि थाखाय ना थ' बेवहाय जोलैनि थाखायबो लांनो हायो थ' बोरमा बेबायदि फार्म दंखायो ट्री हाउसआवहायनोखा थ' बिनिफ्राय लांनो हायो आरोना थ' जोङो दा बेवहाय बेबायदिनो नायनो थाखाय जोङो फैदों थ' बे हिसाबै दिनैहाय जोङो बेवहाय बेरायबाय आरो दसे इन्जय खालामबाय आरोना थ' जोङो बेनिफ्राय न' फारसे थांफिननोसै बांद्राय माने गोबाव खालामला थ' आरो एसे बेरायनो दंबावो बेखौहाय आङो नेक्स्ट उननि भिडिअआवहाय एक्सप्लर खालामगोन थ' बेबायदिनो बेरायलांबाय थानोसै हानायमानिखौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनिखौनो लानानै फैदोंमोन आङो दा एसे ट्री हाउसआवनो जनोसै नै बिसना सिना दंखायो आरोना थ' गान्दु सान्दु बिराद बरिया दंखायो बेवहाय उन्दुनो हायो आरो गोसोबानो नै बिराद बरिया उन्दुबाय दसे स' लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामनोसै गोजोनथोंसै बाय बाय